दिनै जेलाव 9 बोसोर जाबाय आरो बिमायाबो थैनानै थांबाय। दाथ' मा बुंनो रायजोबो दिनै बिफायाबो बोरायबाय खामानि मावनो हाला फिसाला सासे दं एसे फोरोंनांगौ दंबावो दा बेफोरखौ लानानै आं मा खालामलांनो हायो बेखौसो आं बुंनाय जाबाय। आङो डनेसन भिडिअ खालामनानै फैसाखौ जमा खालामनानै हरनो गोसो जादों नोंथांमोना मदद दङब्ला गैयाब्लाथ' आं हारसिंसो बयखौबो बे गोदान भिडिअहाय आंनि गोसो गोरबोजों फरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा जोंहा जिनाखि एक्स एनडिपि बिथांमोन सारमोना दिनै जेलनिफ्राय गदोंब्लाबो खुसि गैया बिथांमोननि मेगनाव बा मोखाङाव माने खुसि गैया दासिमबो खुसि गैया बिथांमोननि मेगनाव दुखुनि मोदैसो दङ लोगोफोर ओरैबायदि दुखु मोनदों नैबे बिथाङा एक्स एनडिपि बिथाङा जेलनिफ्राय गनानै दिनै मोदै रुफु रुफु गाबदों मानो गावनि बिमाया थैनानै थांबाय गावनि बिमा थैनाय समाव फैनो नागिरदोंमोन फैनो मोनाखिसै दिनै बिमा थैखांनायनि उनाव फैनो मोनबाय जोबोद रुफु रुफु गाबदों बेफोरनि दायनिगिरिया सोर जाथावथाव लोगोफोर जोङो सोरखौबा दुसिनो हाया सोरखौबा नाम लानो हाया आरो बेजों लोगोसे आङो बिनि सिगाङावहाय मोनसे भिडिअ पाब्लिक खालामदोंमोन बा आपल'ड होदोंमोन दा बिथाङाथ' साइकेल बायनो थाखाय जेबो थाइसेबो राहा गैया आरो बेजों लोगोसे बिथाङा माबाव सोरबाफोर अनसुंथाइ हरबा मोजां जागोन सोरबाफोर सहाय खालामब्ला मोजां जागोन होननानै बिथाङा बुंदों गोबाङा नुबाय जानांगौ गोबाङा नुवाखै मानो गोबाङा नुवाखै होनोब्ला माब्रै जोंनि बैफोरबायदि मोजां भिडिअखौ बा मोजां भिडिअनि थाखाय भिडिअ बानायोब्ला रावबो नाया भिडिअखौ रावबो शेयार खालामा जेब्ला भिडिअआ गाज्रि जागोन माबा मोनसे लेथ्रा थागोन बै भिडिअआव अब्ला माने बैखौ होसो होसो नायगोन सोरबा बायदिया कमेन्टआव बुंहरगोन आदा आंनो हर आदा आंबो नायगौमोन सोरबा बायदिया होनगोन फुल भिडिअ आपल'ड हो दिनै बैफोरबायदि सोरनिबा हेफाजाबनि थाखाय जोङो भिडिअ बानायब्ला बैफोरबायदि भिडिअखौ नाया जेब्ला गाज्रि भिडिअ बानायगोन बा गाज्रि भिडिअ हगारगोन अब्ला बैसोरबायदि मानसिया होसो होसो नायनानै लास्टाव कमेन्ट हरगोन गाज्रि गाज्रि भिडिअ मानो आपल'ड खालामो होननानै होमब्ला दायनिगिरिया सोर जाखो बै होसोना नायग्रायासो नङा होमबा थिग बिदिनो आङो बिनि सिगाङाव मोनसे ओरैबायदि बिथाङा न'खराव जेबो गैजाया बेहाबो बिनानाव थैजाबाय फंबायाबो एनडिपिमोन फंबायाबो गावथारजाबाय नङा होमबा जोबोद दुखु मोनदों दा बिथांनि थाखाय सोरबाफोर बयबो जोङो आंनि साबसक्राइबारफ्रा 41,000 दङ दा 41,000आव थाइसे बयबो डनेसन खालामोब्ला 41,000 जायो नङा होमबा दा 41,000नि गेजेराव 1,000 मानसिखौ गारबाय ना दा 1,000 जनखौ गारनानै बयबो थाइसे हरलाय लायोब्ला 40,000 जाबावो अब्ला बैफोरबायदि भिडिअ बानायोब्ला डनेसननि थाखाय थाइसे फैसानि थाखायनो भिडिअखौ सोरबा बायदिया नाया थाइसे फैसानि थाखायनो सोरबा बायदिया कमेन्ट खालामा होमब्ला जोंनि थाखाय बिथांमोना ओरैबायदि सेक्रिफाइस खालामबोबाय दिनै गावनि बिमा थैनायाव गाव फैनो मोनाखिसै गावनि बिनानाव थैनायाव गाव फैनो मोनाखिसै फंबाया गावथार जाबाय हारिनि थाखाय दिनै सरखारनिफ्राय थाइसेबो रां मोनाखै माने आर्मि पुलिसजों बुजानानै ट्रिटमेन्ट लानो थाखाय थाइसेबो फैसा गैया दा सोरबाफोर अनसुंथाइ बा सोरबाफोर मदद होबा हामगौमोन होननानै बिथाङा ससियेल मिडियायाव बुंबाय बायदों अब्ला जोङो मानो थाइसे थाखाखौ हरनो हाया नामा 1000 500 बैफोरबायदिखौथ' गोजाननि बाथ्रा थाइसे डनेसन खालामनो बयबो कमेन्ट खालाम होननानै बुंबाय रावबो कमेन्ट खालामा अब्ला बिसिबां लबिया नों आङा गाज्रि भिडिअब्ला होसोना नायगोन गाज्रि भिडिअबा थाखा गारनानैब्लाबो नायगोन नाथाय बैफोरबायदि सोरखौबा मदद खालामनाय सोरखौबा हेफाजाब होनाय होनोब्ला रावबो आवगाया खरर कौटि थाखा लस जानाय बायदि मोनो लोगोफोर जोबोद दुखु मोनदों आङो
आरो बेजों लोगोसे नै जोंहा बिथाङा सनितपुर जिल्लानि 3 नं मा होनदोंमोन गार' बस्तिनि नङा होमबा बिथाङाबो दिनै जेलनिफ्राय गबोदोंबाबो दुखुसो गाबदोंसो मानो गाबदों मिथिखाबाय नोंथांमोना अब्ला नायनानै ला खुलुमबाय रायजोफोर ना 3 नं सनापुर गार' बस्ति गामिनि नामा सनितपुर जिल्ला नोंथाङा दाथ' मा बुंनो रायजोफोर दायो आं दिनै जेलाव 9 बोसोर जाबाय आरो बिमायाबो थैनानै थांबाय दिनै फैनो नाजादोंमोन आङो आइनि थैनाय माबायावबो नाथाय फैनो हायाखै दा उफाय गैया मा खालामनो दाथ' सोरबा प्रमद बर' सारानो होन सोरबा हाग्रामा सारानो होन सोरबा बिजेपि हिमन्त बिश्व शर्मा सारखौनो होन आं रावनिबो खेंख्रा नङा आं दा बर्थमान आं जेबो बुंनो हाया दा आं जाखिनि बुंनांगौ बेखौनो दिनै नोंथांमोना आंखौ बख'बाय आंहा एसे न'खरखौबो नायनो थाखाय सम सुबिदा मोनबाय दिनै बिफायाबो बोरायबाय खामानि मावनो हाला फिसाला सासे दं एसे फोरोंनांगौ दंबावो दा बेफोरखौ लानानै आं मा खालामलांनो हायो बेखौसो आं बुंनाय जाबाय सरकारनिसिम आं खावलायनो दा आंहा जेबो उफाय गैयि बायदि जानानै दङ दा आं गावनो माबायदि मा नाजालांनो हायो बेखौ सेस्था खालामलांसै आङो दा बेनि अनगायै जेबो राहा गैया आं 2008 आव जादोंमोन अरायथानि थाखाय फैबाय आं न'खरखौ नायनो थाखाय दा फिसाला सासे दं आफा दङ दा बिसोर सानैल'सैसो बुंनो थाङोबा बिसोरखौ माबा मोनसे खालामलांनांगोन आङो दा बिनि थाखायनो दिनै गबोबाय मोजाङानो जाबाय बिफाखौबो दिनै बोराय अबस्थायाव एसे नायनो थाखाय सम होनाय जाबाय आंनो दा बेनिखायनो आं बेनिफ्राय आं जेबो बुरजा बुंनो सानाखै आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय आङो जोबनायावहाय नोंथांमोननाव बेखौनो खावलायो जोङो बयबो सापर्ट होलायनांगौ जोङो बयबो मदद खालामलायनांगौ बिथांमोना जों बयनिबो थाखाय सान्थि सुक्ति लाबोबाय नङा होमबा बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबाय अब्ला जों बिथांमोननो थाखाय दिनै सोरबा बायदिया गाबदों सोरबा बायदिया मिनिदों बा सोरबा बायदिया रंजादों जोंनि पाब्लिकनि गेजेराव नङा होमबा दिनै बिथांमोनखौ अनसायग्रा बिथांमोनखौ मदद खालामग्रा रावबो गैला नामा जोङो जोंनि मानसिफोरा सरकारखौ लामा नायबाय थाबा बहा जानो दा बेखायनो आं नोंथांमोनखौ जोबनायाव खावलायबावो सोरबाफोर हरनो गोसोब्ला बिथांमोननि थाखाय डनेसन खालामजानो भिडिअ खालामजानो लुबैयोब्ला आङो नेक्स्ट भिडिअ डनेसननि भिडिअ लाबोनोसै लोगोफोर नोंथांमोनहा मदद खालामगोनब्लासो दै आंनि गोसो बायदि नङा नोंथांमोना बयबो कमेन्ट खालाम बयबो अब्लासो आङो थुलुंगानाय मोनगोन नोंथांमोना थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो हरगोन दे होननानै भिडिअ बानाय होनना बुङोब्ला आङो बानायगोन जाय व्यक्तिया दिनै एनडिएफबि हारिनि थाखाय नांनानै दिनै जेबो मोनाखै बा न'खराव जेबो गैया आं बै जिथुनाखि साइकेल बायनोबो गैया होननानै थांनाय भिडिअ होदोंमोन जोबनायाव स्क्रिनाव फैगोन नोंथांमोना बेयाव टाच खालामना नायोब्ला निस्सय अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयाव फोजोबनो सानबाय नोंथांमोना सियर कमेन्ट खालाम हरगोन होनना बुङोब्ला आङो डनेसन भिडिअ खालामनानै फैसाखौ जमा खालामनानै हरनो गोसो जादों नोंथांमोना मदद दङब्ला गैयाब्लाथ' आं हारसिं जेबो खालामनो हाया लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं लाभ इउ अल बाय बाय